क'क्राझारनिफ्राय भुटाननि गेलेम्फु थांनाय रेल लामाखौ थाबैनो मावफुंनाय जासिगोन। बे बाथ्राखौ बुंदों आलिपुरदुवार डिभिजनेल रेलवे मेनेजार दिलीप कुमार सिंहआ। गोबाव समनिफ्रायनो क'क्राझारनिफ्राय गेलेफुसिम रेल लामा जासिगोन होनना खोनाबोबाय थानाय खौरांखौ दायो मेगनजोंनो नुनो मोनसिगोन। मख'नो गोनांदि जानो गोनां मोनद' रेल लाखिग्रा दादगारि आइफवालि थावनिफोरखौ दिनै फिन आरोबाव नायगिदिंफैयो आलिपुरदुवार डिभिजननि रेल मेनेजार दिलीप कुमार सिंहजों लोगोसे गोबां रेल बिफाननि मावथि सोद्रोमाफोरा। का काम पिछले 3 महीने से चल रहा है। इनफैक्ट हम लोग सर्वे कंक्लूड करने के लिए आया है और भूटान साइड में अभी एंट्री करेगा। भूटान टोटल 61 किलोमीटर का सेक्शन है ये। अराउंड 2 किलोमीटर हम लोग भूटान साइड में कंस्ट्रक्शन का काम होगा। बैलेंस 59 किलोमीटर का सर्वे ऑलरेडी हो चुका है। डिटेल हम लोग के पास है, उसको भी हम लोग देखते हुए आया कहाँ पर स्टेशन आरओबी आएगा। और अभी भूटान साइड में जाकर वहाँ का भी डिटेल देखने के बाद हम लोग सर्वे रिपोर्ट सबमिट करने वाले हैं। सर यहाँ पे स्टेशन के बारे में कितना स्टेशन हो जाएगा? टोटल स्टेशन 6 स्टेशन बनाए जाएंगे। कोकराझार से कनेक्टिविटी होगी। एक स्टेशन भूटान में होगा। बैलेंस 5 स्टेशन नए लोकेशंस पर बनेंगे, जो कि स्टेट कोकराझार काउंसिल से बात करके स्पेसिफिक लोकेशंस को हम लोगों ने ईयर मार्क किया हुआ है। और ये सर्वे सबमिट होने के बाद बोर्ड जितनी जल्दी हम लोगों को वर्क सैंक्शन करके देगा तो आगे काम हम लोग शुरू करेंगे। सर लगभग कितना साल लगेगा सर? हम लोग तो जितनी जल्दी हो इसको करना चाहेंगे और हम लोग चाहेंगे कि अगले साल फाइनेंशियल ईयर में कभी हम लोगों को सिग्नल मिले। तो आई होप कि अगले बजट में कुछ इससे रिलेटेड अनाउंसमेंट हो सकता है। ठीक है। सोरनोबा आबाद खालामनो गोसो जानाय सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां जानो हागौ। नोंथांमोनहा बे हाखौ बायोब्ला लोगोसे मोनफागोन लाबार बिफां, गय बिफां आरो मुगा बिफां। बेजों लोगोसे गुबुन आबाद मावनो थाखाय लांदां हा मोननो हागोन। जायगायानो जादों चिरां जिल्ला रुनिकाटा आस्राबारि गामिनि साखाथि। हाखौ लानो गोसो जानाय सुबुंफोरा बायनोब्ला 8638183329 जानबुं नम्बराव सुलाद लानो हागोन। आरोबाव बुंफिनबावदों सोरनोबा आबाद खालामनो गोसो जानाय सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां जानो हागौ। नोंथांमोनहा बे हाखौ बायोब्ला लोगोसे मोनफागोन लाबार बिफां, गय बिफां आरो मुगा बिफां। बेजों लोगोसे गुबुन आबाद मावनो थाखाय लांदां हा मोननो हागोन। जायगायानो जादों चिरां जिल्ला रुनिकाटा आस्राबारि गामिनि साखाथि। हाखौ लानो गोसो जानाय सुबुंफोरा बायनोब्ला 8638183329 जानबुं नम्बराव सुलाद लानो हागोन।